नोंसोर बाक्सानिफ्राय फैजोबखादों दा? मानिथो? नोंसोर चिरांनिसो? होमब्ला बाक्साजों साबोन नोंसोर? दिनैनि आलदा ना मानानि मोसानाया? बागुरुम्बा दे खेलाया दिनै फाइनाल जाबाय आरो बबे बबे टिमा थांखो दा उनाव नोंथांमोना मिथिसिगोन नायलांबाय थादो। बरायनो थाखाय खावलायबाय नायगिरि नोंथांमोन जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ। बेखौ जोङो खालामगोन बेनि थाखाय आलासि बिथांमोन फारियै दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां सफैनो हानाय जोंनि आलासि बिथां लोगोसे गुबुन गुबुन आलासि बिथांमोनखौबो बे समाव जे जोंनि गेलेगिरि बिथांमोनजों सिनायथि बे समाव मोनसे गोनांथार फोसावनाय बङाइगाव रिफाइनारि IOCL मानिजाथाव नयन कुमार बरुवा मानगोनां बिथाङा जोंनि मोननैबो हान्जानि गेलेगिरि फारियै बाक्सा आरो उदालगुरिनि गेलेगिरि बिथांमोननो मोनसे अननायनि नेरसोन गिफ्ट होनो नागिरदों मानिजाथाव मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि आखाइजों लोगोसे नयन कुमार बरुवा गावनि आखाइजों लोगोसे दुलाराय फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुश्री दिपेन बर' बिथांनि आखाइजों मोननैबो टीमनि केप्टेन बिथांमोनखौ आङो गुरै खावलायबाय। गिबियावनो मानिजाथाव केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बिथांमोननो गिफ्ट गथायगोन लोगोसे नयन कुमार बरुवा डाঙৰীয়া তেখেতকো টোকেন অফ গিফ্ট যে আপুনিও প্ৰদান কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। आरो बे समाव दुलाराय फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि जोंनि रेफ्रि बिथांमोननोबो गिफ्टखौ गथायगोन बिथांमोनाबो सासे लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय। रेफ्रि मानगोनां बिथांखौबो बे समाव गथायनो थाखाय गुरै खावलायबाय। मानिजाथाव दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि नोंथांखौबो बे समाव गथायहरनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय। गोजोननाय थाबाय। वाबाना गुरैसिगोन आइजोफ्रा सासे गागि सानसुमै दा मोनबा बाथौ जानो होलांदो एसे गयारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बाक्साया देरहासार जाबाय आरो बे समाव गासै आलासि बिथांमोनखौ आङो जोंनि गेलेग्रा फोथार जेननाय देरहानायनि प्राइजखौ गथायसिगोन दायो।
Sida. Ada bयबो राजा-राजा नोंथांमोनखौ जोंनि जोंनि गेलेनाय बादायलायनाया जागायजेननाय Hakim Bosumatari Sida dihanainya. Besar Mosahari Sida. जोंनि गासैबो बाक्सानि सापर्टार नोंसोर बाक्सानिफ्राय फैजोबखादों दा? मानिथो? चिरांनि नोंसोर चिरांसो होमबाबो बाक्साजों सापर्ट नोंसोर सेंग्राफोरखौसो फसायखोमायोदां नोंसोर बिथांमोना दुखु मोनबाय नै जेननो गोनां जाबाय जेननाय देरहानाया थाखायो जेबो नङा दुखु मोनदों ना बाबु उदालगुरिनि प्लेयार बिथांमोन दे दुखु दा मोनसै मानोना जोंनि गेदेमा आलासिफ्रा उनाव आरो दायो जोङो नैथियाव मान बावनो नागिरदों हाई स्करार अफ द टुर्नामेन्ट आरो बेखौ मोननो हादों बाक्सा जिल्लानिनो जारसि नम्बर 14 मोगथां गयारि आरो बिथाङा गासै 6 गल 6 गल होनानै बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो साहित्य अकादेमि बान्था मोनग्रि हरिनारायण खाख्लारि सार बयबो गोबारै खाखबनो बरायनांगौ हाई स्करार मोगथां गयारि नोगोद 2000 रां गंसे ट्रफि बान्था गथायनायनि थाखाय आङो हरिनारायण खाख्लारि सार आरो अन्जलि ब्रह्म बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय बेस्ट गलकीपार अफ द टुर्नामेन्ट आरो बेखौ मोननो हादों बाक्सा जिल्लानिनो जारसि नम्बर 1 सानसोरां लाहारि खनसे गोबारै खाखबनो बरायनांगौ आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो साहित्य अकादेमि बान्था मोनग्रि राजा देबजित बसुमतारी आरो बासुगां कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर रनेन मोसाहारि सार बिथां सानैखौबो आङो बे बान्थाखौ बावनो थाखाय खावलायहरबाय बरायनांगौ
केमेरा पार्सन बिथांमोननिसिम मोनसे हांख्रायनाय जेन जोंनि आलासिफोरा नुहुरनो हानाय जे जायगा बेखौ नोंथांमोना एसे एरखेनानै होनांगौ। नेशनल इंटरनेशनल लेभेलाव बिथांमोना सिनायथि होगोन। ओंखायनो बिथांमोनखौ अनसायनांगौआ, बिथांमोनखौ मदद होनांगौआ जों साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे खामानिखौ जोङो अराय सम मावलांबाय थागोन। नोगोद 30,000 रां आरो जयन्त बसुमतारी बिथांखौ खावलायबाय। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जयन्त बसुमतारी बिथांखौ खावलायबाय। बड'फा गोजौ थाखोनि सोलोंनाय मावथांखिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय, बिथांमोनखौ जों बुहुम बिखायाव सिनायथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों बयबो खामानि मावलांगोन। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै देरहासार हानजानो देरहासार ट्रफिखौ गथायनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफाद दैमारि, गाहाय नेहाथारि बसुमतारी आरोबाव क'क्राझार समष्टिनि MP जयन्त बसुमतारी बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जाय जिल्ला आफादफोरा जोंनि टुर्नामेन्टआव बाहागो लायो बिनि थाखायबो आङो गासै जिल्ला आफादफोरखौ आङो साबायखर बावहरबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों जोंनि थांखि आरो नोजोर बिनि थाखायबो आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथां সম্পূর্ণ সহায় সহযোগিতা আগবঢ়ালে তাৰ কাৰণে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সংঘৰ তৰফৰ মুখ্যসকলৰ মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ। আৰু जोंनि रेफारि बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय।